हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दायो गयबारियाव दंफैयो लोगोफोर जोंना एकदम बारहुंखाजों मा बायदों नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनो बे स्किप दा खालाम जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै नै बे फांनै आरो ओमफ्राय हबाव फांसे बे फांनै बे फांसे लोगोफोरनि बे बायदों ओमफ्राय ओरैथिं बायासै आरो बारहुंखाजोंनो जोंना थाइजौआ दालायानो गाबोदों बेनोसै आरो नै ओरैथिं नङाबा लामाया होथेलाय नुदों एकदम दाखोर बारि जाजोब्बाय नै लामाया सोरनाबा मा बायखो मोनथिला रावनावबो थाङाखै दाबो नै सानाव लोगोफोर सारअन्थाइ गोलैदों बेसेबांबा गिदिर नै न'आनो थिङानो गब्लंजोब्बाय जोंना नै खनेदों आङो साथा हमनानै नै मासि गिदिर सारअन्थाइ अन्थाइ बायदिनो आवलिजोबबावबायसो देनजार गिदिरमोन नै बेखौनो आङो जागोन लोगोफोर गोथाव मोनो आङो जानो खुगायाव सोदो नै सारअन्थाइजों थिङा नै आंना गब्लंनानै दै सेरजोबनानै नै बाल्थिं होलायनांबाय थिङा नै डाबल होनानै दोनखानायखायसो नैबेयो नङाबा जोङो थैसिगौमोन दिनै अन्थाइ दासिमबो फिसा जाया नै माबाया सारअन्थाइया आजां गाजां गिदिर लोगोफोरनि आसरितसो नै बथलाव नै एसे दोनबाय आङो बे फिसा नङामोन गिदिर आवलिलांजोब्बाय ओमफ्राय बेनिफ्राय देरसिनखौ जाजोब्बाय आङो नै दाबो दङ गिदिर दासो फिसा जादों लामा नै सस्मिता मोननाव सारअन्थाइया बिदि गोलैदों गिदिरनो नै जोंनाबो न'आनो गब्लंजोब्बाय नै बाजै मोनना अबे गब्लंखो बेजों सेरदों सेंसन मोननांगोन नै गब्लंआ नै नाबोथ' नै बिदाबो गिदिरायो नै बाजै बिदाबा गब्लंजोब्बाय न' सिङाव गब्लङाखै सेंसन बिनांगोनहाय जानाय नङा आयौ मबाइलावसो गसर होबाय आरो नायनि जायाखै नों जालाय दे जालाय आं जानो हाया जाखो लाबो आं जाखांबाय दहाय बालाजोबसो मोजां नङा आं सुनानैसो जादों नै लोगोफोर आङो बे फुंजानि दाउ बेदरजों फान्थावजों एवबाय मैयाहाय बारहुंखा बारनानै ओंखामबो मोनजायाखै जेबो मोनजायाखै अखा सेरैनो जेबो संनो मोनाखै नै ओंखामबो जानखाबाय ओंख्रियाबो दांनानै एवबाय मोनसे दसे थानानै बारा गोबाव एवा बेदरा मैया एवथुमना दोनखानायसो गाइसनि आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर भिडिअखौ बाहाय दोनथ'नोसैलाय उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय